ঠিক আছে যারা ভগবাन সালাম দুলিয়া जों कायसानो जोंनि लक्ष्य उद्देश्य बुबाग्रानि जे पाइथाक सबानो जों गप्लाय माखायनाय बुबाग्रानि पाइथाक सबानो जों गप्लाय माखायनाय अ 12 कन्स्टिट्युएन्सिनि अ 12 नम्बर ऐसे तागला असेंबली जे कन्स्टिट्युएन्सिनि बरब्लक अफर प्रमाण खायबायनाय मो बिश्वजित कलेज बाजाय दनिया बुबाग्रासि बाजाय दङ मो रेडी दं सानैसो नरक साइमन जाति प्रामथा तागलाय 42 टा आसन जों कैंडिडेट दो नॉमिनेशन फाइल खायो तिरपानी इतिहास कोनो रीजनल पॉलिटिकल पार्टी 42 टा कन्स्टिट्यूशन जों भोट बासायनायखौ अब बुबाग्रानि नेतृत्वजों एकमात्र सम्भव जों गाबो 42 टा केन्द्रआव जों नॉमिनेशन फाइल खायो अब कैंडिडेट दंखा वाना सिसा तिरपानी इतिहास चेंज खाकी गतिने ए बुबाग्रानि नेतृत्व बुबाग्रा दिने हर साल थुया साय खायै चिनी भरन होई फाइट खाय तो हर साल चाया बिनि रुगि हामियां दङ बिथि चायावो बोसोर सेनि फेस्टे फैगा जों दिनो अमर वान सबसे नरक माने ताखानि और 12 कागजराव बिश्वजित कलेज बुबास तो हाना माने ताखाय म बुबाग्रा सिजु बाजाय दङ नरक आमा तासि बुटारि दि आं कोनिया आं नर हन खरसा वारियर से बुबाग्रा से चिनी मेन बुबाग्रा चंगुर हजाक सिमिति जों र कुनफनो कतल जीवन ग्रै आं नर बासनो नर आं अमनो सानाय ताकायसा चिनी बसकानि चंगमारि 16 तारिख जों दले पाले खायै चिनी तिप्रा मथा चिनी आंगासो पाइनापल मार्काव जों जत्तनि बुक बकलां कप्लाय खेलना चिनी बुबाग्रा तिप्रा जों जत्तनि एक नम्बर सेट ओ ताकाबो जों प्रमाण खायनाय नरक वारि तो खाय काजे न कोनटावनाले ताकाय तिप्रा मथा सरकार फाइनाय आगे बासा सालायो आ तिप्रा मथा बाकी सरकार फाइनायसे 20 टा सीट चेंज करे तिप्रा मथा 20 टा सीट साला 42 टा जागा जों कर बुट बासाओ बुट मारा बुट सरकार को खानाय बसु ना 31 टा नाम আছে हां 31 टा मात्र नांगौ जों 42 जन सरकार फाइनाय है आं बगै तिप्रा मथन सरकार फाइनाय तिप्रा मथन सरकार फाइनाय ताकानो न कमिवां आं बिश्वजित कलेज नम्बर कमिनाय चिकेन 12 कालेज कैंडिडेट हिसाबै आं नरनो 100 नि सेटेम गोबां नरनो सापर्ट फाइनाय आं नरनो ब्लक बसकां सब कमेन्ट खालामनाय नरबाय नर गावनो कुनु खाति जाना गै बासा किजा होय अ फनाना बुदि हरे बड़ सियामनाय न हरे किजा होय ओ जोंनि सामा बोसा थुलाय हे दुबा नरक तावनादि आं नरनो सावो आं नर बासन तंनाय नरक जेखौ नामाफोर फन खादि आं नरनो कुदेर नरनो खिमि थांला आरामसो काबिया नरक एनसिनि हमहाय बुल बय एनसिनि ताबो फैथां जागासिनो एनसि सार जों बफोर बुदि हरलाका साख्रिनि निथु सरकारनि हरताबो नितिया मेनो नों जुजालाया नों नङा थां थु दंसि दो माले जों आंनि बजे बुट पास खायमाना रंगा बबा नगद थु दंहान जरा दबा बिदासो थां थु दं थाका हेदुला आं ननसो अन्तदरसो कावो आं ह 12 तागोन बरक गै आं ह 12 तागोन कक सानाय एवं तिप्राहानि तिनि तिप्रासानि जों 70 72 बोसोर जे थुनजागो दंमोन अ ककनो आं सानाय अबां न बिनि प्रतिश्रुति गरि खालामनो हाय काजे आसो कक सानायखौ आसो कक खालाम नांलिया नरक जतन काहाम हागासिनो ताकाय जों बुबाग्रा लगे तंनाय बुबाग्रा ताकाचिनि सप्लायनाय अनसो साइनो बुबाग्रा आयोगथु चिनि तिप्रा मथा आयोगथु YTF TW आयोगथु आनि ओ कायसा जागो मिटिं तिनि आंनो तंनि सापमन तंनि हटासे एसडीएम 13% मिटिं कल खायबिया आं बगै नाका देबुरो